रां सानग्रा मेसिनानो रां सानबाय थानायावनो गाज्रि जालांदों। रां सानै सानैनो मेंलांदों टेक्स बिफाना। उड़िसा आरो झारखन्डआव टेक्स बिफाननि सिग्रोमनाय। टेक्स बिफाननि सिग्रोमनायाव मोनो 50 कोटी रां। गोबां गद्रेज सिङाव बान्दोलै बान्दो रां सोनानै दोननाय मोनो। उड़िसानि बालांगीर आरो सम्बलपुराव टेक्स बिफाननि सिग्रोमनाया सोलिदोंमोन। झारखन्डनि लोहारदागायावबो टेक्स बिफाननि सिग्रोमनायाव मोननो हायो गोबां रां। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो एमएससीबी जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज। एमएससीबी जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। एमएससीबी जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 विवेकानन्द पथआव। एमएससीबी जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।